बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 फेब्रुआरि 2020 बुधबारखालि सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा, खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना नोंनि खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनैनि साना जोबोर मोजां। वृष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ रां हावलाद बिफैनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ दिनै मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनैनि सानाव मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मोजां मान सन्मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। रांखावरियाव मोजां नङा। धोन खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। न'खराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ फेजेननो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन।
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मोजां मान सन्मान मोननो हागोन न'खराव माबा मोनसे फोरबो खुंनो हागौ आलासि फैगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा थानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोजोननाय मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोजोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै मान सन्मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंफोरजों एबा लोगोफोरजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि आसा दङ देहाया मोजां थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मीन राशि दिनैनि साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायाब्ला मोजां देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै गोसोखौ गोजोननाय मोनगोन जोबनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो फुङाव जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबागाव राशिखौ नायबाय थायो आरो मोनथिनानै लायो एसेनोसै गोजोन्थों